Kìa, bên na biदै, मुला, भाजा, थारुनजों नाजों। गन्थं गुदुं सिङाव एकदम मैला हाबजोब्बाय गोसोम गोसोमनो एसे फुगारखांबाय ओमफ्राय मास्क गाननानैहाय फुसाबबाय एकदम बुला गोजाजोबमोन ना लेथ्रा गोजाजोबमोन साफा खालामबाय। गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय। सल'फोर दायो नै मर्निं दुगैखां लोबखां ब्रेकफास्ट खालामहोबाय नानिखौ ओमफ्रायो टिफिनबो सोखाबाय गासैबो रेडि जोबसै आरोना थांनोसै जों दायो। खेवनायासै आं खेवनोसै। बिराद गरम ना लोगोफोर आङो दख'ना गाननो सानदोंमोन ओमफ्राय दोहो सान्दुंथ' बांद्राय गैया माने एसे दोमैलुयैनो माने दोहोथार ना ओरैबायदि गरम थाहैनो हाया आरोना लोगोफोर फाग्लि बायदि मोनो दख'ना गाननानै थाहैनो ओरैबायदि ओमफ्राय जिरायनोबो जायगा ओरैबायदि खस्थ'ना स्कुलावहाय एखमबा बाजारावनो दखानाव जिरायनानै थायो ओमफ्राय बेसेबां जिरायनानै थानो ना मालायनि दखानावबो ओमफ्राय स्कुल खाथियाव जिरायफैयो ओमफ्राय आंना नेटाथ' नांखाया न' सार्भिसखा बोरैया फन हरबाबो मोना बेसारा ओमफ्राय सानै आब'नि नाम्बार होलाङो आङो बेनो माने आंनाव जुदि नाङाबा नांखाया आरोना स्कुलाव एकदम नांखाया एकदम सिमानो हैखाया न' सार्भिसनो माबा इमारजेन्सि कलनो बेबायदिसो जानानै थायो आरोना ओमफ्राय बे आब'मोननाव फन हरो बेसारा ओमफ्राय सोरबाफोर थैनोसैबाबो मोनखाया आरोना आंखौहाय स्कुल टाइमाव बास नै 10:30 बारबासो एसे 40-50 जाबासो एसे मोनो होमबा बै बाजारावहाय नाङो ओमफ्राय सोर थाहैबाय थानो आरोना ओमफ्राय नैबे स्कुल खाथियाव एसे सायहा दङ ओमफ्राय ओरैबायदि गरम मानसिफ्रा जेव जिरायोना मानसि बुरजाबाथ' गरमा बारा जायो खानायफ्रा लादु फादुसो खाजोब्बाय ओमफ्राय ओरैबायदि ड्रेन मोनामो हांसो उरनाय बेजोंनो माने मोनामनायजों थानो हाखाया आरोना गरमानो अभार जायो। बेलाय बथल सोखाबायना आङो बे माथो ओइदि जाखो आंसो बानायनानै दोनो बेखौ गबाय थायो नालाय ओरै आखाइ नांनानै दायो बेखौनो गानबाय आङो आखाइ हाबखौनो आंहा सुरिदारबो गैलिया सेस जामजोब्बाय गांसे दंमोन बेबो माबा नानिनि गस्लानि कालार नांनानैहाय गानजालांला ओमफ्राय बोरैबा मोनसे आं गाननो थादोंसै स' दायो स्कुल फारसे थांग्रोनोसै नायलांबाय थाबानो जाबाय आं नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो खालामलांनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय जायफोर चेनेलाव गोदान अननानै लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामलांबानो जाबाय चल' थांनोसै बांद्राय फेथेर होनफ्लांबायना रायलायबाय फेथेर रायलायबाय दहम थाद' रायलायो आरोना आंना बेबायदिनो स' थांग्रोनोसै लोगोफोर 2000 years later स्कुल गबाय दायो लोगोफोर ओमफ्राय बोरायलांफैदों आरोना दहाय फैनायाव भिडिअ खालामनाया आङो ससेल' खालामफोरबायना खालामजोबनो मोनासै मानो होनब्ला फन रायलायबोबाय थादोंमोन आरोना आइ फन हरदोंमोन बिखुनजो गेदेर बे दतमानि ओमफ्राय एसे न'आव प्रब्लेम जादों नालाय बेखौनो रायलायबोबाय थादोंमोन आरोना बेनिखायनो भिडिअखौ मोजाङै खालामबोनाय जायासै रायलायजोबनोबो मोनासै आंहा स्कुल सफैनायजों नेटवर्कआथ' नांखाया डाइरेक्ट सुइच अफ जानाय बायदि दानलांबाय आरोना रायलायजोबनो मोनासै फन हरफिनबाय थादोंमोन बेसारा मेसेज हाबदोंमोन ओमफ्राय आं ओमफ्राय दाहाय रायलायनोसै स' न'आव थांग्रोसै आरोना दायो हायाखैहाय अबावलाय हादोंनो अखा हासिगोन बोथोरा खोमसि जादों ओमफ्राय अखा गोलैदों होनबावो आं माथो गोलैनो गारिया माइया जाथाराखै एबारनि बिनिया बोरैबा जामब्रिनाय बायदिसो मोनदों आं आयं अबावबा थांगोन दा बायग' बिफां सोरजोंबा गाखोनानै थांदों न' फारसे थांग्रोनोसै आग्लाबुरिया गोसोम जाजोब्बाय नै जोमैफोरबा ओरैबायदि गोसोम जाबोजोब्बाय ना अखासो हासिगोन दा बार मानो थानो हाया जेबो लाबोआसै आङो थारुनजों ना गोरानजों मुला लाबोदों न'आव दंखायो थारुना दाख्लै लाबोनानै दं मुला 20 थाखा मुथानि 50 थाखानि लाबोबाय गोरलै औ मोनाखै माबायावसो जानांगौ नै आलु लानानै फैबाय आं सेरनै आलु गैला आंहा दरसेबो मैया बाथोन जादों आं मोनायाव जानो थावबो गैला आंहा बेखौनो लानानै फैखाबाय गैया बेगाव लाबोदों जेबो लाबोआसै नांला आरो लाबो नै जुथाया गदों दे नोंनिया जुथाया गनायसो लाबो बायनांला बेनो सलियो सोर बायबाय थानो फैसा गैया ड्रेसा र' लिस्टनि लिस्टखौ मोनबासो बायनोसै मा होनो बायथ'वासै हनै सिरना बिमामोनहाबो बायाखै रावबो सिरना मोनहाबो लिस्ट मोनबासो बायगोन ज' बायगोन सिरना बिमामोनजों दे खुदो दे सोमजाखुदो लिस्ट ड्रेस खुना होगोन थारुन लादों नै ना गोरानजों संनो ओमफ्राय पियास लाबोदां मोनथाम ओंख्रियाव होगोन एसे बांसिन आङो मुला एवनायावसो
भिडिअ खालामोनलै दाहाय नै दादाखौ लानानै खालामहैनो हाया नोङो आङो सोलाबाना दादाखौ लानानै भिडिअ बानायहैनो हाया दादाखौ लेंहैदोना नोङो जाम्बिलाय भिडिअ बानायनो थौ दादा होननानै थारमाने बे खाजा लाबोनाया दखान होनो होननानै भिडिअ बानायनो बिमानो हरनो दाखालिनो हरनो नागिरदों आंहाबो बावनानै थाबाय थायो ओमफ्राय आरो आंहा टाइमफ्रानो मिलायाना बेखायनो आं बिदाखौ बानायनो थाखाय बानायहैया बेबो थारुनजों नाजों संसै आरोना ना गोरानजोंहाय ओमफ्राय आं बे मुलाखौ एवनोसै मुला मैद्रुखौहाय जेबो संला बेखौनो संलाबायनानै जानोसै सामफ्रामबोलाय अबाव मा जाबाय थानो नङा होमबा लोगोफोर औ मा होनदों औ डिस्टार्ब दा खालामबाय होनदों नोंखौ बिदिसोबाव हाम होनो हायामोन फंनैसो बुंनो हाया नोङो आयै बोरैबासो जालांनो सिङाव गोजा गोजानो थारुनहाय ओंख्रि संनानै जाग्रा ओरैनोलाय अबायथो जानो नांगौ मानोना बियो थास' जिनिससो आङो जल्दि जल्दि हो मानोहाय थास' नालाय मानो दा सायगोन र' जल्दि जल्दि हानानै लागोन स' एसेल' जासिगोन बे ओंख्रियानो बोथिसे सायना लागोन र' लोगो सायना लानो हाना लागोन थारुनखौ हाखांजोब्बाय आं नै जा मोजांनो सुनांसिगौल' ओमफ्राय खेबसेनो आं सानबाय मुलाखौबो सायखानोसै नै फिसा फिसा 20 थाखा होनदोंमोन औ माबानि 15 थाखा मुथानि लाबोबाय सासे आब' आरोना सिनायखानाय स्कुलाव नानि फिसाला दोनफैबाय थाखायो नै लबारा आखायाव दासोखा थैसोबो मैया नाबो जि गोथावमोन खुदुनाया जानो होजाखागोन न'नि ना बिदिनो ओरै बस'लाबायबानो जायो आं बस'नो रोङालै नों रोङाहाय मारै बस'यो बेलाय नों रोङा नांलाथार आइ बेखौबो मानो होखा सान्दुं दुंफिनबाय आरोना बोरैबा दोमैलुलु जानाया सान्दुं दुंफिनबाय दिनैबो बेखौ मानो होलायखो बेखौ बिदिखौ होखायो बे आलदासो मैथा नङाना बेयो माथो मुलासो मुला मुलि मुला मैगं नोंसोर जायानो दादाबो नोंबो नोंसोर जायाहाय बिदिखौ मा बुस्थु बेलाय मैगं मुला मैगं मामि थाबा मामिजों आंजोंसो जागौमोन मामि थाबा मामिजों आंजोंसो जागौमोन होनदां मामिया ओमफ्राय खामानियावसोना ओरैबायदि जारलाना जोंहा दासान्दि न'आव एसे प्रब्लेम जागासिनो दङ ओरैबो एकदम बुंनांला मा खालामगोन नों दा न'खौ एसे सिबहर होनबाय आङो न'खौ एसे सिब आइ नों मोसागोन एबार मबाइलावनो हाबसोनानै थाबाय था Now I'm dancing. सायनानै लागोन र' मोसादोंना होनबालाय मोसाबाय था मोसाहैनो थां दादाजों नोंजों मोसायालै दादा मोसादोंना नोंजों मोसानो थोन दादाखौनो दादा मोसायोलाय माबायदि मोसायोना बेयाव मानो मबाइल दामफैखो मालाय भिडिअ खालामनायाव सायनानै लागोन सां लोगोफोर जाया बिसोर थाबाथाय आंहालाय मुला मैद्रुआ संख्रि होनानै होबाय आं गेस सखा सुनांगौ सामफ्रामबो मैला जायो सामफ्रामबो संबानो नै थारुन दै होबाय आङो गोदौहोसै ना गोरानजों ओरैबायदि गरम ना संबाय आरोना संगासिनो दङ मोनबाथाय जानोसै ओरैबायदि ओंखाम उखैबाय माबा दासान्दि ओंखामल' उखैयो फाग्लासो जागोन बार बारदों बाहेरायाव सोरनो अखा हानो बायदि खोमसि जानाया सान्दुंसो बिराद गोसा जाबाय ओमफ्राय सान्दुं गैयाबाबो दोहो ओरैबायदि गरम खालामदों दायो माने बारा फैदों आरोना थान्दानो बाहेरायाव खामसालिसिमावनो नङाबा फैखाया बिसिम बै दैखरथिं थांबा जिरायग्राया आं जेराव फासि जाहैयो फासि फोसाबो जे जिरायनानै बेयावल' बारा मोजां नांखांदों मैयाबो दैखराव ओरैबायदि खोलो बार बारदोंमोन ना लोगोफोर संना लाग्रोनोसै जाय मोनबाथाय डाइरेक्ट जाखासै आरोना ओरैबायदि ओंखाम उखैखाबाय बुंनांला मैयाबो खुदुना फाजाजों ओरैबायदि ओंखाम जाफ्लांदों आरो बुंनांला आङो ओमफ्राय मोनायावबो आलु बाथोन सिफ्लेनानै खुदुना फाजाजों जाबाय आरो बिसोरो साननि मैथा दंमोन
बेदर दरसे दरनै दंमोन बेजोंनो जाबाय नानिमोनहा नानिजों बिदाजों ओमफ्राय आंबो बेजों जाबाय आं मैथाखौबो जायासै जेबो जायासै आरोना स' दायो संना लागोन र' थारुना आंना जाबाय गोथावनो खुगायासो बोरैबा जादों संख्रि नाङा नामा नै दुन्दियाबो होबाय आं दोंनैसो जाबायहाय बांद्राय लाथा लाथाबा जानो सुखुवा आं गेब्लेजोबखाबाय जा मोजांखामोन थारुनाबो नै ओंख्रिया बे मैयानि मैथाजों प्रेसार कुकाराव गरमबो खालामाखै आं बे ना बिदै मुला भाजा थारुनजों नाजों बेनो जानोसै ओमफ्राय आङो नै ओंखाम गोजांखौ एवनानै लाबाय बिसोरनो होला रावनोबो बिसोर ओंखाम मोजां जाजोबसिगोन नानियाबो जाना लागोरसै लोगोफोर नै दखान सुदों हा खेवजायो नारजायो ओमफ्राय गोराथार देरनानैसो माबा मोनसेल' ग्लासानो बेयाव जिनिसबो दोनजागोन ना दोनजायाथाय खेवजायो बेयो बख'जोबजायो बियो साफा खालामदों नै लोगोफोर दै गजोबो बिथिंजाय गासिबो दखानानो बै आलदा दखानफ्राबो मोखां मोखांनिया गोलैया आं बोखारखांबाय बेखौ लाथ्रोखांबाय आं बिसोरखौ गाबोन लांनो अबस्था खालाम लोगोफोर एकदम गन्थं गुदुं सिङाव एकदम मैला हाबजोब्बाय गोसोम एसे फुगारखांबाय ओमफ्राय मास्क गाननानैहाय फुसाबाय एकदम गुला गोजाजोबमोन ना लेथ्रा गोजाजोबमोन साफा खालामबाय आरोना लोगोफोरनि ओमफ्राय साफा खालामगासिनो दङ माने सोलाबा मिथिखायो मर्निंआव बेनिफ्राय फैनानै संनानै खावनानै जाबाय न'आवबो एसे खामानि मावबोबाय बेलासिनिफ्रायसो फोसाबफैजादों आरोना आङो हारसिंमोन बोराया एसे खामानि दंमोन नालाय बेयाव थांदोंमोन नालाय ओमफ्य दायो बोरायाबो फैनानै फोसाबफैबाय ना दहायनो फैदों फैनाया दायो साफा खालामगासिनो दं आरोना सिन्था नै बास स्टेन्डआवनो एकदमबारे दै नामावगोन एसे बै बाल्थिंनिखौ माबागोन बेखौ सोमनानै सिखौहाय साफा नुबाय दायो नै ओरैनो दोनसाबजागोन जिनिसफोर ओमफ्राय टेबोल लाबोनोसै औ उनावहाय माबानोसै हगारनोसै ना माथोखौहाय गोजौखौ नांला ना नों थांनो हौवाफोर दङलै जौ लोंगासिनो दङ दासो फैदों थै दंबाबो बिसोर बिदिनो थाया दैखरथिं जौ लोंगासिनो दङ दैखरावबो सावथालखौ औ आं मानजिहरनोसै एसे फोसाबनानै लागोन र' लोगोफोर साफा खालामबाबो नै नानिया एयावसो दं